Creativity, सोरजिलु आखुफोर एबा सोरजिनायखौ आं मोजां मोनो मानसि हिसाबै आरो इनोभेशन गोदान गोदान मुवा बेसादफोर बरननायखौ आं मोजां मोनो गोदान गोदान आइडिया गोदान गोदान कोड बेखौ आं अरायबो मोजां मोनो आं सासे महरगिरि नङा सासे खन्थाइगिरिबो नङा पलिटिशियानबो नङा जुदिअ पलिटिक्सआव आं फैदों मानसिखौ मोजां मोनग्रा सासे मानसि दं आरो क्रिएटिविटी नलेज इनोभेशन आरो पिस मोजां मोनग्रा सासे मानसि दा बेखिनिखौ खालामनो थाखाय जिखिनि हाबा मावनांगौ बेखौ मावनो थाखाय आं जेब्लायबो रेडि फिल्मनि खोथा रायज्लायनाय पास मावनोब्ला जोंनि हारिनि सोमावसारनायाव जांख्रिखांनायाव फिल्मा एसे रल दङ बिहोमा दङ बे जाबाय आलायारन सिनेमाया जोंखौ सोमावसारनो खोन्थायारि रिभलिउसन खालामनो खोन्थायारि नाथाय सिनेमा मोनसेयानो हारिखौ खौसे खालामदों आरो जि समाव बर'नि मोनसे जांख्रिथाया जागायदोंमोन बेवहाय बिथाङा बे जांख्रिथायखौ गासैबो बिथिंनिफ्राय अर्गानाइज खालामनायाव जोबोद बिहोमा होदों बिनि उनाव बर' हारिनि जे मोनसे गोलाव सम आनरेस्ट मोनसे सिचुएशन दा बेवहाय हारिनि गोबां मदद होनो हायाखै नोंथांमोना इन्डिभिजुवेलि गावबा गावनि एफर्टजों हारिखौ मोजां मोननानै हारि जौगानायनि थांखि लानानै गोबां हाबाफारि नोंथांमोना मावदों आं बिनि थाखाय सासे बर' फिसा हिसाबै नोंथांमोननो गोसो गोरबोनिफ्राय आंनि साबायखरखौ बावो दा नैबे समाव जेफोर मेम'रेन्डाम आंनो होदों जेफोर इस्युसफोरखौ रायज्लायदों बे इस्युसफोरा बे मेम'रेन्डाम होनाय जेंनाफ्रा सुस्रांजानाय जेंना बे सुस्रांजायै जेंना नङा जे सुस्रांजायै जेंना नङा खालि खोथाया जाबाय मोनसे ड्रिम जोंनो मोनसे सिमां नांगोन आरो बे सिमांखौ जोङो साफा सानैया नुदों बयबो हारिनियानो बे सिमांखौ जोङो नुनो हायाखै फार्स्ट सिमांखौ नुजेनदोंमोन बर'नि बै ब्रिटिश जुगनि ब्रिटिशनि समनि माखासे गुरुदेव कालीचरण ब्रह्ममोन बायदि सुबुंफ्रा बिथांमोन बायदि बिथांनि संसार समनि माखासे सानसुमै लिरगिरि बिथांमोना नुजेनदोंमोन बेखौ मोगथां महर होनो गेजेर ससेयाव माखासे दैदेनगिरि फैदोंमोन आरो बिनि उनाव फैनानै बर'फाया मोनसे रेभलिउसन लाबोनानै बर' हारिखौ मोनसे सिमां मोनसे होदोंमोन जे बर'हा बुहुमाव मोनसे मास्टार जानांगौ एबा जौगासार हारि मोनसे जानांगौ होननानै जोंनो मोनसे डेस्टिनेसन होदोंमोन गल होदोंमोन दा बे गलखौ एचिभ खालामनो थाखाय जोङो होसोयैनो जोङो दावगाबोगासिनो दङ नाथाय नैबे समाव जोङो मोनसे सिंगल टास्क मोनसे खामानि मावनानै हारिनि अलराउन्ड डेभेलपमेन्टखौ जोङो लाबोनो हानाय नङा बेखौ आङो जोबोद फिल खालामो जोङो अलराउन्ड डेभेलपमेन्ट लाबोनांगौबा जोंनि एक्टिभिटियाबो अलराउन्ड जानांगोन गासैखौबो कम्प्राइजिं अल गासैखौबो लानानै जानांगोन दा ओंखायनो माखासे फिल्डआव जोङो आखाइ होनो हायाखै जायनि जोंनि हारिखौ मुलुगनि दरबाराव थाबैनो गायसननो हायो सिनायथि होनो हायो आरो बेजों लोगोसे हारियाव मोनसे जोबोद थाबैनो मोनसे चेन्ज लाबोनो हायो मोनसे इम्पेक्ट लाबोनो हायो बेबायदि एक्टिभिटिफोरखौ जोङो मावनो हायाखै जोंनि गोलाव समाव आं रावखौबो सिना बुङाखै जोङो बांसिन जोंनि दैदेनगिरिफ्रा जायफोरा ससाइटिखौ दानो फैदों ससियेल लिडार जायफोरा रिभलिउसनारि लिडार जोंनि मेक्सिमाम लिडारफ्रा जोङो क्रिएटिभिटिनिफ्राय बांसिन स्किल्सखौसो जोङो गोसो होदों जोंनि लास्ट 30-40 इयार्सआव जोङो बांसिन लेक्सार होदों जों बांसिन स्किल्स होदों नाथाय जोंनि क्रिएसन बे क्रिएसना जोबोद खम जाबोदों दा रिभलिउसनारि मानसिफोरनि गेजेराव सासे साहित्य एकाडेमि बान्था मोनदों बिथां उखाव गोरान ब्रह्मआ लिरनानै बिनि बादै आरोबाव जोंहा गोबां दङमोन इनक्लुडिं आंखौ लाफानानै जोङो क्रिएटिभिटियाव बारा गैया दा ओंखायनो नैबे समाव आं सानदों कि कानेक्टिं द डट्स मोनसे फर्मुलाखौ जों बाहायनांगोन डट्सफोरखौ जोङो कानेक्ट खालामनांगोन सोर हारिमुआव दङ सोर स्पर्ट्सआव दङ सोर कालचाराव दङ सोर इक'नमिक्सआव दङ सोर इडुकेसनाव दङ सोर बबेयाव दङ मुलुगाव कानेक्टिं द डट्स बेयो जोंखौ सापर्ट खालामगोन एबा हारि जौगानायाव जोंखौ हेल्प खालामगोन दा बेखौ खालामनो थाखाय सोरबाया स्टेपफोर होनांगोन आरो आं सानदों नैबे मोनसे गोदान स्टेप
आंखौ नोंथांमोना बिटिआरनि सासे मावफुंगिरि हिसाबै मख'दों नाथाय आङो बेजों गोजोनाखै मानोना आङो बे महराव थानो लुबैयाखै जास्ट नर्मेल सासे मानसि हिसाबै हारिनि सिबिलांनो थाखाय आंहाबो मोनसे सिमां दङ दा बे सिमांखौ मोगथाङाव लाबोनांगौब्ला थाबनो जोंनो मोनसे शिफ्टिं आरो लिफ्टिं नांगौ शिफ्टिं एन्ड लिफ्टिं जोंहा गोदान मोनसे फिल्म बानायनो नांगोन आइजोफोरखौ लानानै आङो बिथांनि सिगाङाव मख'दों मिलिन्डा गेट्सआ मोनसे लेखा लिरदों दा लिफ्ट होननाय लेखा मोनसे लिरदों आरो बे लिफ्ट होननाय लेखायाव मुलुगनि गासैबो माहारिनि आइजोफोरनि जेंनाफोरखौ लिरदों आरो बे आइजोफोरनि जेंनाया ओरैबायदि गासै बिसि गाबो एसे बे आइजोफोरखौ सापर्ट होबानो मुलुगनि आइजोफोरा दावगालांनो हायो दा जोंनि बेलायाव आङो आदारवाइज लानो नाङा जोंहा बे गुबुन नङा फैला मिलायनानै जि मोनसे कमिटि ओरैबायदि नांगौ समाव बिथांमोना कमिटिखौ बरनबाय जानो हागौ बिथांमोना माबा ट्रेडबो फैनानै मोनसे समाव खिन्थु बेहाय मोनसे भिजिबल इम्पेक्ट फैयो भिजिबल इम्पेक्ट मानसिफ्रा फरायनानै सोलोङो नुनानै सोलोङो खोनासंनानै सोलोङो दा बे मोनथाम मिडियाखौ जोङो बाहायनांगोन दा अब्ला जोंनि हारियाव जोङो गोबां थियाटार जोंहा गैया असमियाव गोबां मोजां थियाटार दङ जायनि बार्निं ससियेल इस्युसफोरखौ लानानै बिथांमोना बे नाटकफोरखौ खालामो आरो बेवहाय मोनसे मानसिफोरखौ सोलायनायनि थाखाय मोनसे लामा होयो दा जोंनियाव थियाटारफ्रा सार्भाइभ जानो हायाखै फारसेथिं फिल्मखौ जोंहा गोबां बानायदों जेसेबां बानायनांगौ बानायदों नाथाय बे फिल्म बानायग्राफ्रा जेरैबायदि सापर्ट मोननांगोन बेखौ निश्चय मोनाखै आङो डाटा बेस स्टाडि खालामाखै ओंखायनो आङो बेवहाय रोंनाय नङा नाथाय बेखौ मोनाखै दा जों जेब्ला गभर्नमेन्टजों रायलायो अब्ला फिल्म स्टुडिय'नि खोथा रायलायदोंमोन जोङो मोनसे फिल्म स्टुडिय' नांगौ होननानै उनाव बिथांमोना बुंबाय बेखौ नोंथांमोना बानायनानै लानानै थाखाखौ गभर्नमेन्टआ एनि टाइम हरनो हायो थाखाया गभर्नमेन्टआव दङ एनि टाइम हरनो हायो बिथांमोना बानायनानै लानानै दा ओंखायनो आङो दिनै बुंगोन जोंनि सरकारनि समाव जोङो मोनसे फिल्म स्टुडिय' बानायनो थाखाय प्रप'जाल मोनसे जों थाबैनो रेडि खालामगोन गुबुन मोनसे जोंहा आङो एक्टरफ्रा बुंबाय थादों जायखौ लोगो मोनदों इन्डिभिजुवेल लेभेलाव जोंनो सिनेमा हल नांगौ होननानै सिनेमा हल बानायनाया आं सानो बारा गिदिर खोथा नङा जि जिनिसखौ फैसाजों बानायनो हायो बे जिनिसानो गोरा खोथा नङा जि जिनिसखौ फैसाजों बानायनो हाया बिसोर गोब्राब होननानै आं सानो जेरै हारियाव गोजोन लाबोनाय हारियाव खौसेथि लाबोनाय जोङो गिदिर द्रिम माखासे गिदिर सिमां नुनाय मुलुगनि जौगासारनाय हारि बायदि बै खामानिफ्रासो जोंनि थाखाय गोब्राब नाथाय फैसाजोंल' जायोब्ला दिनै बर' हारियावबो ओरैबायदि मानसि दङ जाय हारसिं गोसो जानानै मास मोनसेयावनो 10टा मिनि स्टुडिय' लुना होनो हानाय बर' हारियाव बिराद मानसि गोसो जायो खालि खोथाया जाबाय मा बे पार्टिकुलार मानसिया बेनि थाखाय मटिभेटेड नङा जोंनिया जेंनाया बिसोर जादों हारियाव फैसा खामायनो जोङो एसे सोलोंनांगोन मोजां खोथा नाथाय हारिनि नांगौ मुवा बेसादफोरखौ सोरजिना लानो थाखाय जों बारा गोसो होआखै दा ओंखायनोसो जोंहा बेबायदि माखासे बिथिंफोर खालामदों दा ओंखायनो गुबुन बिथिंखौ आं रायज्लायनो सानाखै बिसेसकै नैबे सिनेमायाव जोंहा प्रडिउसारफ्रा माखासे मानसिफ्रा जेरैबायदि सिनसियारलि खस्थ' खालामनानै बरनबाय थादों बे जोबोद मोजां जादों आरो बेखौनो जोङो गभर्नमेन्ट मोनसे दङ हिसाबै सापर्ट होनो थाखाय जोङो रेडि जादों आङो नायबाय जे सिनेमानि फैसाया एसेल' मोननाय थायो माने माबायाव मा होनो एनुवेल प्लानाव एसेल' फैसा मोननाय दङ दा बेखौनो आङो नुनानै एसे दुखु मोनदों थाखा फैसाबो काउन्सिलाव बारा फैया नाथाय नेक्स्ट फिनान्सियेल इयाराव जों आं सानदोंखि जोङो नैबे 26आवनो जोंनि गेवफिखौ बानायगोन अब्ला जोङो नोंथांमोननो फिल्म फेस्टिभेल खुंनो थाखाय 50 लाख रां जोंनिफ्राय जों होगोन दा नोंथांमोननो बांसिनबो नोंथांमोना मोबिलाइज खालामनांगोन नाथाय जोंनिफ्राय 50 लाख रां होगोन आरो 10टा साब डिभिजनाव 10टा सिनेमा हल लुनाय बेखौ जोङो प्रजेक्टखौ होनो हागोन आरो बेनि अनगायै जि पेन्सननि खोथा बुंदों बायदिसिना फेल'शिपनि खोथा बुंदों बेखौ नोंथांमोना आफादानो प्रप'जेलखौ बानाय एक्सप'जार नांगोन माखासे मानसिफोरनो बाहेराव जोंहा एक्सप'जार थांनो नांगोन बा बिथांमोनखौ लाबोनांगोन आं बेखौल' सानो कि हारिया जि थासारियावनो थाया मानो जोंनि माखासे खामानिया थाद'नो मोना आङो आलादा रायजोनि सोमावसारनायाव इन्डियानि गोबां जायगायाव एसे थांदोंमोन आं गुबुन स्पटआव पुलिस प्लेसाव दाबो थांनो मोनाखै कुनु भिलेजाव बेरायनो मोनाखै लास्ट 20 इयार्सआव आङो जोंनि हारिखौल' बुजिनो नाजाबाय थादों आङो हारिया माला गाबो
माला मिनियो हारिनि गोहोआ बबेयाव हारिनि उइकनेसा बबेयाव जोंनि हारिनि मानसिफोरनि साइकोलजिया मा बेखौनो बुजिनो नाजाबाय थादों आं लास्ट माने 15 to 20 इयार्सआव फरायसा आफादाव थानानै सोमावसारनायाव थानानै सानसेखालि हराव बम्बेआव थांदोंमोन आङो मोनसे मिटिंनि थाखाय लोमजानानै मोनसे हटेलाव थादोंमोन बेवहाय सासे मानसिया आंनि न' रुमनि खाथियाव बेबो दङमोन बे मानसिया आंजों लोगो जालायनानै सिनायथि जानानै बर' रायलायदों आरो बिथाङा बुंदोंमोन जे गोदान सरकार फैदोंमोन बै समाव देवेन्द्र फडणवीसनि बिजेपि सरकार आरो बिथाङा बुंदों जे देवेन्द्र फडणवीसआ आंनि लोगो आं बेखौ सापर्ट खालामबाय थादों होननानै आं सोंदों जे नोंथाङा सोर बिथाङा बुंदों आं बिबिसिनि जार्नालिस्ट खिन्थु सासे माराठी मानसि हिसाबै बिथाङा माराठा माने महाराष्ट्र जौगानाय बिथाङा लुबैयो आरो बिथाङा बुंदों मोनबा प्रायरिटि एरिया बे मोनबा प्रायरिटि एरियाखौ सायख'नानै बिथाङा बुंदों जे बे एरियायाव कुनु थाद'नाय गैयाजासे खामानि मावनांगौ होननानै सायख'नानै होयो आरो बे सायख'नाय एरिया मोनबाबो बिथाङा आंनो फोरमायदों जे दैज्लां जा मेसें जा दावराव जा गुसु जा जि जा बे मोनबाया जाहाथे कुनु थाद'नो मोना नोंथांनि सरकाराव होननानै बिथाङा प्रायरिटियाव सायख'नानै होयो आरो बेखौनो लानानै बिथाङा खामानि मावो दा जोंनियावबो दिनै कुइसना फैबाय जों सोमावसारबाय जों बुंबाय मोजां हादोर नांगौ मोजां रायजो नांगौ मोजां माबा मोनसे नांगौ मालायखौ रायनायाव जोंहा बिराद थाब फैयो जोंखौ डिसक्रिमिनेट खालामदों जोंखौ माने डिफ्राइ खालामदों डिनाय खालामदों नाथाय अख्राङावथ' कुनु इन्जुर गैया जोंखौ जौगानायाव रावबो मोनखायाखै जोङो ओरै थाङोबा दै मोनगोन ओरै थाङोबा हाजो मोनगोन ओरै थाङोबा इन्जुर मोनगोन नाथाय गोजौजों थांनायाव जोंखौ रावबो मोनखायाखै दिनैसिम नोंथांमोना सानदोंना गोजौजों जेसेबां गोसो जों थांनो हायो नाथाय हारियाव जुदि जोंहा गोजौजों थांनायनि डिसिसन गैयाबा जौ सेरेबजोंसो गोदोना थानो नागिरोबा जुवाजोंसो गोदोना थानो नागिरोबा बिदा फंबायनि बुलायनायजोंसो गोदोना थानो नागिरोबा हिंसा हिंसिनि पलिटिक्सजोंसो गोदोना थानो नागिरोबा जोंनि हारिया मालाबाबो जौगानो हानाय नङा दा ओंखायनो दिनैनि समाव आङो बेखौनो लुबैयो पिसआ कन्टिनिउ जानांगोन स्टेबिलिटिया कन्टिनिउ जानांगोन अब्ला गासैबो सम्भब जागोन दा बेखौनो खालामनो थाखाय जोङो मोनसे इनिसिएटिभखौ सोरबाया लानांगोन आइजोफोरनि गेजेराव गोबां खामानि मावनांगौ आरो आब'मोनखौ खावलायदों जोंहा नेशनेल इन्टारनेशनेल एक्सप'जार मोननाय माखासे आइजोफोर दंसै जोंनियाव बिथांमोना आवगायबोनांगोन जोंनि हारियाव दायो आंनि बुजिनायाव गामियाव खामानि मावग्रा इसे गेजेर थाखोआव मावग्रा नेशनेल लेभेलाव मावग्रा इन्टारनेशनेलाव मावग्रा एकदम मानसिफोर दंसै दायो खालि खोथाया जाबाय मा कानेक्टिं दा डट्स बावैसो बर' डायस्प'रा होननाय मोनसे जोंनि गोरों गोराफोरनि वेब डिसकासनाव आंखौ लिरदोंमोन जेरावनाखि बाहेरनि सोरबा इउकेआव थाग्रा आमेरिकायाव थाग्राफ्राबो बाहागो लादों दा बेवहाय आं बेखौनो बुजिदों कानेक्टिं दा डट्सआ सबसे प्रायोरिटि सेकेन्ड प्रायोरिटिया जाबाय जोंनो पलिसि नांगोन जुदि नोंनि आखायाव गुबुन प्रप'जेलानो गैयाबा पलिसियानो गैयाबा मालायखौ रायनानै मालायखौ बुंनानै रागा जोंनानै इमोसन जानानै जोङो जेबो मावनो हानाय नङा दा बेनिखायनो नैबे समाव जोङो मोनसे गोदान रेभुलुसनाव हाबनांगोन बे जाबाय हारि दानायनि रेभुलुसन इन'भेसननि रेभुलुसन क्रिएटिभिटिनि रेभुलुसन आरो बेवहाय सासे बर' फिसाफ्रा जोबोद गोख्रोङै माखासे एडभेन्सार जि केरेक्टारखौ लानानै जोङो खामानि मावलांनांगोन ओंखायनो आं बेखौनो लास्ट बुंनो सानो जे नैबे गभर्नमेन्टखौ नोंथांमोनहा बेस्ट इउज खालामनो हागोन नोंथांमोननि जायखिजाया खामानिनि थाखाय आरो मोनसे बेबायदिनो हाबाफारिफोरखौ खालामनो थाखाय जोङो माखासे नेशनेल स्टेडियाम बानायनो नागिरदों जेरावनाखि इन्टारनेशनेल स्टेन्डार्डनि जायो प्रग्रामफ्रा आरो क'क्राझाराव जोङो नैबे बोसोरावनो माखासे फान्डिं एजेन्सि नागिरनानै 2000 मानसि जिरायनो हानाय मोनसे हाइटेक मोजां मोनसे गासैबो टेक्न'लजि थानाय मोनसे अडिट'रियाम बानायनो थाखाय थांगासिनो दङ जेराव उननि समफोराव जाहाथे रिजनेल फिल्म फेस्टिभेलफोर नेशनेल फिल्म फेस्टिभेलफोरखौ जोंनियाव लाबोनो हायो अब्ला जोङो माखासे सापर्टखौ मालायनि थाखाय मोनगोन दा बेफोर खोथाफोरखौ जों सानो आं गोलाव खोथा बुंला नोंथांमोननो बयबो साबायखर बावबाय आरो जिखिनि मेम'रेन्डाम जोंहा आंनो गथायदों बे आं दाबो बुंफिनो मोनसेबो मावनो हायै गैया गासैखौबो मावगोन आरो बेवहाय एसे हयथ' टाइम लागोन मोनसे इस्युसफ्रा आरो थाबैनो फिल्म जे स्टुडिअ बेखौ बानायगोन खालि खोथाया जाबाय मा जोंनि जि कालचार मालाय जायगायाव जोङो सिनेमा नायनानै जेरैबायदि मोनसे मोजां परिबेस मोनो बेबायदि परिबेसखौ जों दानांगोन नङाबा गाबोन स्टुडिअआव बुलायगोन लोगला जाला जागोन सोरबा टिकेट दानालासिनो हाबगोन नैबे आखलखौ जोङो लासै लासैनो सोलायनांगोन सिस्टेमजों डिसिप्लिनजों थांनांगोन आं आगोलनि एसे सिगाङाव सोंदों
आब'आ सिगाङाव थायो गोबां आन्दारग्राउन्डफोरा बेवहाय ज' जायो बै जायगानि अबस्थाया माबायदि होननानै आब'आ बुंदों बिराद पिसफुल होननानै जोबोद पिसफुल जोबोद मोजां मानसिफ्रा माने वेल अर्गानाइज गासैबो वेल कालचार दा जोंनियाबो जों बुंबाय थायो जों कालचार बबे कालचाराव जों दङ दायो जोङो गावखौनो रिनिउ खालामनांगोन मानोना मोनसे हारिया जौगानांगौबा फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय राइट मानसिया राइट पजिशनाव थानांगोन राइट मेना राइट जायगायाव थायोबासो जोंनि माने जौगानाया प्रपार वेजों थांगोन आं बेखौनो सानो आरो सावरायनाया जोबोद मोजां जागोन आं बेखौनो बे समाव विश खालामो आरो उनाव लोगो मोनबाय थागोन आंबो फैफिनगोन दसे उनाव प्रग्रामाव बाहागो लागोन बयनोबो साबायखर बावबाय गोजोन्थों।